टेंकि बुस्थि कलबारिनि आङो 10 बोसोर मोनफैबाय आरोना बेयाव बिदि दै रोगाना जाफैनाया बरिं बेबायदि गामियाव गैया नामा बरिं गामि एसे खाथिफ्राव दङ ओमफ्राय जोंनि गामियाव गैया आरो कलबारि खिनियाव गैया आरो हमस्टिनि बे एमसिएलए इएमफ्रा मा बुङो बिसोरथ' बानायना होगोन होनना बुङो बाट दासिमबो बानायना होथ'वाखै आरो बानायथ'वाखै बिदिनो सानफ्रोमबो रोगानांगौ जायो सानफ्रोमबो सानसेबो बाखि गैया आरो सानफ्रोमबो रोगायो दाथ' मेसें बोथोर फैगासिनो दङ दा बेयावथ' खोब रानगोन दैया रानखायो नै माबायदि सोलिदों माबायदि सोलियो माने एसे खस्थ' जायो आरोना गोजौआव थांनो गोनां जायो बैथिं गोजौआव दं वाटारफल दङ ना बाव थांनो गोनां जायो आरो बिसोर मैदेराथ' फैखायो सम सम लोगो मोनो ओमफ्राय सम मोना होननांसिगोन आरो सानफ्रोमबो नङा बिराद दिगदारानो खस्थ' दङ आरो मोसौआबो मिथुन मोसौआबो एसे डिस्टार्ब खालामो भटआथ' होबाय थादों भटखौथ' होयो होनाया आं एबारसो फार्स्ट टाइम होनो मोनदों दै भटनि समाव मा होनो भटनि समाव बिदिनो होगोनथ' होनना बुङो नाथाय जाथ'वाखै आरो ना होगोनथ' होनना बुङो 5 बोसोर जालांबाय गैया दाबो 5 बोसोर माने आं 10 बोसोर मोनफैबाय बाव बिदि दै रोगानायखौ आरोना 10 बोसोर जाबायानो कमप्लिट जासिगोन आरोना रोगानानै जाबाय दङ जाथ'वाखै दाबो गैया ओहो सरकारखौ मा खावलायगोन माने सरकारनिफ्राय जोंनिफ्राय बेनो रिकुवेस्ट जे माने दैखौ बानायना होथारनांगौ आरोना जेरैखि जाया माने एसे माने सुबिदा मोननायहाय आरोना दैनि बागै बाखिथ' मावनानैनो जाखायो दैखौ एसे सुबिदा खालामना होबा जोंनिफ्राय माने मोजां मोनगोन आरो सरकारखौ बेखौनो खावलायो लामा आरो स्कुल ओमफ्राय दै बे मोनथाम जिनिसखौ आरोना स्कुलाथ' माने एसामिस मिडियामा एसे थिगानो नांसिगोन दा एसे फिसाया ओमफ्राय बड' मिडियाम गैया आरोना खैथासो गामिया बेयाव दै जायो खैथा गामि होनोब्ला आंनि मोनदांनायाव मोनबासो होननांसिगोन आरो मा नाम गामिनि नामा एखनबा लावबान्दा होननायाबो लांफैयो ओमफ्राय 3 नं टांखि बुस्थि ओमफ्राय कलबारि ओमफ्राय आं गामिखौ बारा गोसोथाया सानजालायनो होनना बुङो आरोना ओमफ्राय बिदिनो मोनबासो आरो गामिखौ बारा गोसोथाया माने आं गिदिङा नालाय फुंनि बेलासिनि बिदिनो सानसे आरो एखनबा सानसेयानो नांसिगोन फुङाव खनसे बेलासि खनसे बिदिनो खामानि गारनानै खामानि थाङोब्लाथाय मोना रोगायो ओमफ्राय आरो खामानि थाङाब्ला सानाव रोगायो आरोना एखम माथो सनजिब दान्तियानोमोन नामाथाय फैयो फैनायालाय आं माने खानसेबो लोगो मोनफेराखै आरो इदि माने फेस टु फेस लोगो मोनाखै ओरैनो फैयो होननाय खोनायो आरो बानायगोन होनना खोथा होदों नाथाय बानायाखै ओहो बानायनायखौ लुगैयो